जों बै समावनो बुंखादोंमोन नबसरनिया एमपि गेलेहाला बिनि सार्टिफिकेटआ उइद्र' जाबाय बे इनभेलिड जाबाय आरो जेसेबां सौरियाफोर सार्टिफिकेट लानानै दङ बर' कसारि एबा कसारि होननानै सुजुना लानाय बिसोरो बेजों सोलिला। हेल' एभरिवान गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनियाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायावबा इसोरनियाव जोबोर मोजाङै दं। स' लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों भिडिअ'आव आं नोंथांमोनजों सावरायनो नुजाफैनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय मैया आङो मोनसे भिडिअ' होदोंमोन बिस्वजित दैमारि सारनि अर्थात स्पिकारनि नङा होमबा आं बे बिथां बिस्वजित दैमारि सारखौ माने इउपिपिएलनि स्पिकार होनना बुंबाय थादों दा बिनि थाखाय आंहा गोरोन्थि जादों आरो बिथांमोना जायफोर बुजिनां साननो हनो गोरों बिथांमोना बिजेपिनिसो बियो इउपिपिएलनि नङा होननानै गोबां फोरोंहरदों आरो थुलुंगा हरदों नङा होमबा थिग बेफोरबायदिनो नोंथांमोना मोजां रावजों बा गुरै मेलेमजों नोंथांमोना गावसिनि साननो हनो हानायखौ आंनो फोरोंहरदों बिनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर जासिहरो आरो जाय बिथांमोना गाज्रि कमेन्ट खालामनानै मोजां मोनग्रा बै बिथांमोना गाज्रि कमेन्ट खालामनानै मोजां मोनखायो सानैसो दङ बिथांमोना माने जोबोर गाज्रि कमेन्ट खालामहरो दा बिनि थाखाय आंहा खर' सानांगौ दरखार गैया बा बिथांमोननि कमेन्टखौ लानानै आङो भिडिअ बानायनांगौ जेबो गोनांथि गैया होननानैसो आं सानो थेवब्लाबो दा बेजों लोगोसे नोंथांमोना दिनै आङो मानि थाखाय भिडिअ लाना फैदों नोंथांमोना सिगाङाव होनाय आङो स्क्रिप्टआवनो नुनानै एसेबाबो बुजिबाय बेजों लोगोसे मैयानि कमेन्टआव गोबां मानसिफ्रा बुंहरबावदों जे नोंथाङा बेफोर भिडिअखौ होनो हादोंब्ला दुर्गा दास बर'नि मा होनो राजबंशी आरो आदिबासीफोरनो एसटि डिमान्ड खालामना होनाय भिडिअखौ मानो लाबोनो हायाखै होनना बुंदों दा बेखौबो नोंथांमोना निस्सय नुनो थांगासिनो दं नाथाय बेबो भिडिअआ आं बेखौनो गिबियाव निमाहा बिनानै लाग्रोनाय जाखायो बेबो भिडिअआ फुराना ना गोदान आं बेखौ मिथिया नाथाय आङो मोनबाय जेब्ला बानायनो थिनबाय जेब्ला आं बानायनोसै मानो होनना बुङोब्ला गोजामानो जा फुरानायानो जा नङा होमबा जोङो बैफोरखौबाबो जों सम लानानै बानायनो गोनां जायो मानो होननानै बुङोब्ला बैफोर फुराना भिडिअआव माखासे ओंथि एबा अर्थ हाबनानै थायो बेखायनो आं दिनै नोंथांमोनजों बैफोर भिडिअखौनो लानानै सावरायनानै नुजाफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआर हालामनि सिङावनो दा बर्थमान डिपुटि चिफ जानानै सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारनि मानगोनां गबिन्द बसुमतारी सार बिथांनिबो ससे आङो भिडिअ लाना फैदों नोंथांमोना जोबजासिम नायलांबा बुजि मोनगोन लोगोफोर अब्ला आङो नोंथांमोननो भिडिअखौ फारसेनिफ्राय फारि फारि स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायनानै लादो সময়ে তল পৰি থাকে 6 জনগোষ্ঠীক জনজাতি কৰা বিষয়টো বিটিচিত আৰু বৰ্তমানৰ বিটিআৰত যেহেতু 6 জনগোষ্ঠী তাত নাই দুটা জনগোষ্ঠী আছে ইতিমধ্যে বিটিচিৰ ফালৰ পৰা পৰামৰ্শ আগবঢ়াই থোৱা আছে আনুষ্ঠানিকভাৱে যে কোচ ৰাজবংশীসকলক আৰু আদিবাসীসকলক আমি জনজাতিৰ তালিকাভুক্ত কৰিব লাগে বুলি ইতিমধ্যে পৰামৰ্শ আগবঢ়াই থোৱা আছে গতিকে বাকি আগবঢ়াই নিলে ভাল হয় दा नाय नोंथांमोना नुबाय निश्चय दुर्गा दास बर'आ मा बाथ्रा बुंदों नङा होमबा बिथाङा मा साननानै बे बाथ्रा बुंखो बेबो बिथाङा मोनसे समाव बिपिएफ हान्जानिनो सासे सोद्रोमामोन नाथाय बिथाङा बिपिएफ हान्जानिनो सासे एमएलए मोन नङा होमबा दा बिथांखौबो खोनानायाव माने कंग्रेस हान्जाजों दङ बेबायदि खोनादों नाथाय बेसेबांसिम सैथो आं बेखौ मिथिया खिन्थु आंनि साननाया बेसो बिथाङा जायखि दलावनो थाया मानो जायखि हान्जायावनो थाया मानो बिटिआरआव थाखानाय बिटिसि ओनसोलाव थाखानाय जिथुनाखि कच राजबंशी आरो बेजों लोगोसे मा होनना बुंदों आदिबासीफोर बै आदिबासीफोरखौ एसटिआव सोनांगौ होननानै बिथाङा डिमान्ड खालामदों एबा बुंदों नङा होमब्ला दा बे माबोरैहाय जाथावना बिथांमोना आदिबासीया जाहैखाबाय गुबुन बिसोरहा हादोर दंखायो बिसोरहा रायजो दंखायो आरो बेजों लोगोसे राजबंशीफ्राथ' माबोरैहाय एसटिआव गोलैनांगौ बिथांमोना ट्राइबेलबो नङा ट्राइबेल जानायब्लाथ' बिथांमोना डाइरेक्ट थोंजोंनि एसटिनि मोननांगौ मोन्थायखौ मोनगौमोन दा बेखायनो आं बेखौसो बुंनो सानो जे जाय बिथांमोना दिनै दैदेनगिरि जादों लिडार जादों बिथांमोना गाव गावनि गाद्दि एबा भटनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों नङा होमबा दा बेखायनो आं सानो नोंथांमोना बेफोरबायदि बेले बेजे खालामना होनायनिफ्राय रायजोआव गोजोन थासारिखौ गुबुंले खालामना होनायनिफ्राय गोजान जानानै थायोब्ला मोजां जायो मानो होनना बुङोब्ला नोंथांमोन बायदिनि थाखायनो बे दास बर'मोन बायदिनि थाखायनो दिनै बर' हारिया गोबां बेले बेजे जालांगासिनो दं आरो गावफ्लेलांगासिनो दङ दिनै नोंथांमोन बायदि लिडारफोरनि थाखायनो बर' हारिया गोबां गुबुन हारिजों नारसिनजागासिनो दङ नोंथांमोना मानो बुजिना मोनाखै नोंथाङाबो दिनै दुर्गा दास लादों दासखौ मानो लाखो आरो बर'खौ मानो लाखो नोंथांनि टाइटेला माबोरैहाय मोननै जाखो हा नोंथांनि टाइटेला माबोरै जाखो नोंथाङा दासबो लाबाय बेराफारसे बर'बो लाबाय नोंथांनि टाइटेला माबोरैहाय मोननै जाखो नोंथाङाथ' अब्ला बर' नङा बर'खौ नोंथाङा उनावसो लाना होदों जे नोंथाङा लाथारदोंब्ला जानांगौमोन दुर्गा बर' दास नाथाय दुर्गा दास बर' जाना दं नोंथाङा उल्थासो जाना दङ बेलाय माबोरैहाय जाखो नोंथांमोनानो जत्थ' खालामो गासिबो संसारनि बर' हारिनि
जेंनाफोरखौ बेले बेजे खालामना होबाय थायो जि थाखानाय बिटिसि एबा बिटिआरआव गोजोन खौसेयै रायजो जाबाय थानाय बे बेलाखौबो नोंथांमोनानो सिफाय सिफाय होबाय थायो दा आं बांद्रायखौ बुङा नोंथांमोना गोबां मेलेमजिबि सुबुंफोर दंखायो नोंथांमोना निस्सय बुजिखायो दायो नोंथांमोना डिपुटि चिफ जायनाखि गबिन्द बसुमतारी बिथाङा मा बुंदों ससे बिनि भिडिअ क्लिप दङ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो आरो बेबो भिडिअआ फुरानासो जानो हागौ दै आं नोंथांमोनाव गासिबो भिडिअनि थाखाय दिनै निमा बिना लाखायो नाथाय थेवब्लाबो आं लाबोनो गोनां जादों रायजोफोरखौ मा बुंदों बिथाङा रायजो राजानि खोथा जों सोलिनो हाया नायदो अब्ला नोंथांमोना फारसेमानो फारि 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 गोदोनि भिडिअफोरखौ मानो जों लाबोबाय थानो गोनां जायो मानो लाबोफिनो नोंथांमोना नुदों नङा होमबा आरो नोंथांमोना बेफोर भिडिअखौ नुखाबाय जानांगौ नाथाय दिनै गबिन्द बसुमतारी सारा एबा डिपुटि चिफ बिथाङा सासे बिटिआर हालामनि जायनाखि इउपिपिएल सरकाराव थानानै बिथाङा दिनै सालायगासिनो दङ गावनि बिबानखौ लानानै दिनै बेफोरबायदि बिथांमोनानो मेलेमजिबि साननो हनो हानाय सासे सुबुङानो मोनसे समाव आफादखौ सालायबोनाय मानसियानो एनडिबि आफादखौ लानानै बिथाङा गोबां हाथियार लानानै संग्राम खालामबोदों एनडिबि आफादाव थानानै दिनै बै बिथांखौ बै समाव बर' हारियानो रायजो राजायानो सिखोमाबायनानै दोनखोमाबायदोंमोन पुलिस आर्मिनिफ्राय जिउ बासायबायदोंमोन दिनै बे बिथाङा मा खोथा बुंदों हा दिनै बे बिथाङा मा खोथा बुंदों बे बिथाङा मा सानदों नामा गावल' जोबोद गोरों एबा जोबोद साननो हानाय गोहो गोनां मानसि होननानै बिथाङा निस्सय बेफोरबायदि दासान बिथांनि खर'आ फुरजोबनायखाय बिथांनि ब्रेना आधा जाबाय बायदिसो मोनदों आङो हा 4 भागाव बिथाङा 3 भाग थांखाजोब्बाय 1 भागल'सै आं बारे बारे बुंनोसै आंबो बुंदों आं बे बाथ्राखौ दिनै जिथु बिथाङा साननो हनो दङमोनब्ला हानायमोनब्ला दिनै बिथाङा रायजो राजानि बाथ्रा खोथाफोरखौ निस्सय खोनासंनांगौमोन निस्सय बुजिनांगौमोन मानि थाखाय रायजो राजाफ्रा होख्रावदों मानि थाखाय बुंदों मानि थाखाय बै समाव गावनि जिउखौ एब्रेनानै दोनबोदों दिनै मानो बेफोरबायदि गावजों गाव मानो बेफोरबायदि जोङो गावजों गाव जिबौफोरबायदि नायनो हालायै सैलायलायै जाबाय थाखो बिदा फंबाय हिसाबै जोङो ज' जानानै खौसे जानानै जोङो बोरैबा गोजौ फारसे आगान सुरलांनो हागोन बोरैबा जों खौसे जानो हागोन जों नैबेखौसो सिमां सुजुनांगौ आरो बेखौसो जों अराय सम हास्थायनांगौ नङाब्ला जोङो दिनै बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया बा बर' समाजा बायलांनो जोबस्रांलांनो बारा गोबाव सम नांलिया दै दा नोंथांमोना मा सानदों आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनि बुंनांगौखौ आंनि थौले मेलेमजों जा साननानै मोनदों जा मोन्दांथिजों आं बुंदों बेखौ आं बुंबाय नोंथांमोना मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव बुंहरदोलाय फोरोंहरदोलाय माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा नङा होमबा दानिया फैदो दावराव देख्रेब आदैमोनहा मा बाथ्रा बुंदों नब कुमार सरनियानि सायाव गथिखे जों बै समावनो बुंखादोंमोन नब सरनिया एमपि गेलेहाला बिनि सार्टिफिकेटआ उइद्र' जाबाय बे इनभेलिड जाबाय आरो इसेबां सरनियाफोर सार्टिफिकेट लानानै दङ बर' कसारि एबा कसारि होननानै सुजुना लानाय बिसोरो बेजों सोलिला ओमफ्राय दा नब सरनिया जेरै एमपि दानजासिगोन बेनि माने बेनिफिटफ्रा रिटार्न जाफिनजोबनांसिगोन दा बेबायदिनो दा नैबे केसनि दारै जाय सरनियाफ्रा बर' कसारि एबा कसारि नाम लानानै सोरबा माने गेसनि एजेन्सि लादों सोरबा माने माबानि थाव दिफुनि एजेन्सि लादों बा गुबुन गुबुन बेनिफिट लादों दा बेफोरखौ जुदि जोङो दा कमप्लेन होयोब्ला बिसोरबो दानजागोन बिसोर मोननाय नङा आरोबाव नैबे केसनि थ्रुयै जों जुदि आरोबाव बे सोरबा साख्रि लानाय दंब्ला ट्राइबेल माने सिटआव बे साख्रि लानायफोरखौ जों दाननो थाखाय जों कमप्लेन होनांगौ केस होनांगौ अब्लानो बिसोरनि साख्रियाबो थांगोन दा जों बेखौनो मावनांगौ सोरबा अफिसारानो जाथों सोरबा माने अफिसार नङै जाथों नैबेफोरो जोबोर मोजां बाथ्रा नोंथांमोना खोनाखाबाय आरो नुखाबायबो गोबांनो ससियेल मिडियानि जुग नालाय दानि जुगाव नङा होमबा दिनै दावराव देख्रेब सारमोना बा आदैमोना मोजां खामानि मावदों दै आं बेखौ जोबोद साबायखर होयो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोना नाजानानै दिनै नब कुमार सरनियाखौ एमपि बिबाननिफ्राय बोख्लायनो हाबाय बेजों लोगोसे बिथांखौ इलेक्सन दारायनो मोनै खालामनानै होनो हाबाय दिनै बिथाङा बर' जानानै गुबुन हारि जानानै बर'नि सार्टिफिकेट लानानै एसटि सार्टिफिकेट लानानै बिथाङा ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै खामानि मावबोगासिनो दंमोन 10 बोसोर बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायबोदोंमोन थिग बेबायदिनो दुर्गा दास बर'आबो सानसे बिदिनो हमजागोन बिथाङा जुदिहाय थारैनो बर' नंगौना नङा बिथाङा जुदि बर' जादोंमोनब्ला दिनै गुबुन हारिनि बाथ्रा लानानै मानो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आरो बिथां दुर्गा दास बर'आ बिपिएफ दोलोजों थानाय समाव बुंदोंमोनब्ला बै बाथ्राखौ मानो बुंनो मोननांगौ बे समाव हाग्रामा महिलारि दंना गैयामोन हाग्रामा महिलारि थासान्दियाव माबोरै बेफोरबायदि खोथाखौ बुंनो मोननांगौ जाखो बिथाङाबो हाग्रामा महिलारियाबो सासे हारिखौ माबोरैबा गोदो होनो हागोन
माब्रैबा गाख्लायना दोननो हागोन बेखौसो नायजोबो गासैबो बिथिंनि गेजेरजोंनो मोनफ्रोमबो बर' हारिनि दल संगठननि लिडार केडार्सफ्रानो दैदेनगिरिफ्रानो गासिबो बेफोरबायदि बेले बेजे सानग्रा गोजा जोंनि बर' हारिया गावजों गाव सैलायै गावजों गाव नायलायनो हायो गावजों गाव सोंखारिलायनाय गावजों गाव नासयलायनाय नाख्रेबलायनाय बेफोरबायदिल' गोजासै जोंनि बर' समाजाव सासेबो लिडार होननाय दिनैसिमबो हारिनि थाखाय साननो हानाय सेन्टिमेन्ट गोनां मोजां खामानि मावलांग्रा लिडार होननायानो गैलिया मा जाबावगोन जोंनि बे बर' सुबुङा हा मा जाबावगोन दिनै जुदि जोङो गावजों गावनो बेफोरबायदिबा गुबुन हारिजों आरो मा जाबावगोन गुबुन हारिजोंथ' जोङो जेबो फंसेबो उत्तरबो होनो हाखाया दिनै गुबुन हारिया जोंखौ नारसिननायनिफ्राय नारसिनगासिनो दं बिनि सायाव सोरबा माबा मोनसे बुंगासिनो दं ना हा बर' रावफ्रा सोलायलांनो हमगासिनो दङ बर'नि कालसारफ्रा गोमालांनो हमगासिनो दङ बर'नि गासैबो बिथिङानो लासै लासै गोमालांगासिनो दङ अब्ला जोङो मानो बुजिनानै मोनाखै मानो बुजिनानै मोनाखै दिनै जोङो पार्टि मोननै दं होननानै बर'नि पलिटिकेल हान्जाया गावजों गाव जोङो बे पार्टि मोननैजोंनो नायलायनो हायि जानानै थाबाय थायोबा बोरै जानांगौ जाखो आरो दिनै जोंहा बे पार्टि मोननैनि गेजेराव थादोंथाय थादों मोजाङै मोजां थाबानो जायोमोन नाथाय बे पार्टि मोननैनि गेजेरावबो गोबां गुबुन पलिटिकेल हान्जाया हाबनानै बेयाव बाहागो लागासिनो दङ आरो खाबु मोनगासिनो दङ बिथांमोनहा दिनै बर'नि बिटिआर जायगायाव हाबनानै मारैहाय बिजेपि कंग्रेस माबोरैहाय इलेक्सन दारायनो मोनगासिनो दङ नोंथांमोना साननानै मोनदोंना साननानै नुहुरदोंना मात्र जानांगौमोन आंनि मथेब्ला जोंनि बिटिसि एबा बिटिआराव मोननैल' पलिटिकेल हान्जा थानांगौमोन मोननैल' पलिटिकेल हान्जा थायोब्ला जोंहा बे मोननैजोंनो गेलेलायनो हागौमोन एसेबां मानि दावराव दावसिबो जानाय नङामोन आं बेखौसो नुहुरो मानो होनना बुङोब्ला आरो जोंहा बे मोननै हान्जाया मोनसे नङा मोनसे गोरोबलायनानै सोलिलायखागौमोन ना दा आं बांद्राय गोलावखौ बुंनो सानलिया बास बे जोबोद मोजांनि खोथा नब कुमार सरनियाखौ जोंहा जि खालामनांगौमोन बेखौ खालामनो हाबाय दिनै बेनो होननानै बुंजायो गाज्रि खामानि मावनायनि फिथाइया निस्सय बिथाङा मोनबाय होननानै जोङो बुंनो हायो दा बेखायनो बैफोरबायदि बर' समाजखौ गुबुंले खालामना होनाय बर'नि राव आसार खान्थिखौ फोजोबना होनो नाजानाय बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ आरो जोङो अरायसम खौसे जानानै जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो नाजानांगौ बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन जय हिन्द बर' हारिनि